बेहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद धेमाजि जिल्ला आफादनिनो 17थि बोसोरसेले जथुम्मा गुबैयै दिनै 8 मार्च बे 8 मार्चआ बुहुमनिनो आइजो माहारिनि सान मोनसे आरो थांखिया बेनो जागोन जे बेखौनो जों मोनथिगौ बुहुमाव जेसेबां बिमा माहारि दं आइजो माहारि दङ बे आइजो माहारिनि गेजेरावहाय जि जेंनाफोर जि मोनसे जोंनि मोनथायफोरखौ मोननांगौ आइजो हिसाबै जोंनि भारत नोगोरारि हिसाबैथ' जोंहा भारतनि संबिधान थाबाय बे भारतनि संबिधानखौ बिथा खालामनानै जोंनि मोननो गोनां मोनथायफोरखौ जाहाथे जों मोननो हायो आइजो अनसाय आफादफोरनि गेजेरजों बा बिमा माहारिनि आफादफोरनि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय इयुनाव जोङो जेंनाफोरजों मोगा मोगि जानांगोन बा जाबोदों बा जागासिनो दङ बेफोरखौ बोरै सौसिलांनो हायो बेनि लामा नागिरनानै जों जाहाथे देरहासार जाहैनो हाथों इयुनाव बे मिजिंफोरजोंनो दिनैहाय आफाद दानानै जों खामानिखौ मावदों जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो बे बिबानखौ रुजुनानै खामानि मावबोदों बुंनो थाङोबा बर'फोरनि गेजेराव दुलाराय बर' आइजो माहारिया थांनाय 1986 मायथाइयाव जोनोम जादों गिबि आरो गिबियाव बिनि मुङा आर्ट्रोपमोन अल आसाम ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेसन बेखौ उनावहाय नामखौ सोलायनाय जादों अल बड' वुमेन वेलफेयार फेडारेसन होननानै आबोब होननानै आथिखालाव मोनथिनाय जायो दा बेहाय गिदिर बिबान दङ आरो थांनाय बोथोराव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बर'फोरनि थाखाय आलादा रायजो नागिरनानै जे सोमावसारनाय जादोंमोन बर' हारिनि रैखाथि खालामनायनि थाखाय बेखौ बिथा खालामनानै सोमावसारबोनायाव मैखोमै बाहागो लाबोदों गोबां जेंना जेथोजों सौसिबोदों आरो सैज्य खालामनो हाबा मावबोदों बेयो गोलाव जारिमिन जायनि गेजेरजों बर' माहारि आइजोफोरनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांनांदों गायदे हेलेना रम्बामोन होननानै गिबि मुंख्लं जादों बर' आइजोफोरनि गेजेराव पुलिस मिलिटारिजों गावथार जादोंमोन आलादा रायजो बिनायनि दाय होजानानैहाय बेनि उनाव बिसमुरिनि भुमखायावहाय जेसब बर' आइजो जिनाहारि खालामजादोंमोन दा बेफोर गासै गोलाव जारिमिन बेखौ सुंद'यै बुंनानैथ' दायसे दायनि बाथ्राजोंथ' फोजोबनो हाया जायखिजाया बर' आइजो माहारिया बर'फोरनि हारि दानायाव बड'फानि जि मोनसे बर' हारिनो संबिजिर सुबुं मोनथाय नागिरनानै आलादा रायजो नागिरनाय सोमावसारनाय बेवहाय मैखोमै जे बाहागो लाबोथारदों आरो गोबां खैदां खैफोद खालामनानै जों लोगोआव थाफानाय खामानि मावदों बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो दा दिनैनि समावहाय एसे सोलायबाय बर'फ्रा माखासे नाजानायनि गेजेरजों जुजिबोनायनि गेजेरजों दिनै गावखुंथाय मोनबाय मोनसे 6 जुननि गेजेरजों मोनसे ग्रहसा बिखान्थिनि गेजेरजोंहाय जोङो दिनै मोननै खुंथाय आसामाव मोननाय जाहैबाय दा बे खुंथायनि खामानि मावनायफ्रा बुंनो थाङोबा जागासिनो दङब्लाबो बर' कालचार मोनसे गावहाय खुंथाय गोदानै सोरजिजानाय बिनि खामानि मावनाया माने जागायजेननाय मोनसे हालोदाव दङ आरो बेखौ जोंहा गामि फोसावनायनि खामानि दङ बियाब दानायनि हाबा दङ बेनि उनाव बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा खामानि दङ जोंहा जायखिजाया दिनैनि समावहाय बर' आइजो माहारिनि मावनो गोनां खामानिया गुबैहाय जोंनि समाज फोसाबनायनि बाथ्रा गोबां जोङो दङ दिनैहाय गथ'फ्रा ड्राग्स फेग्रा बेसाद जानानैहाय गाज्रि जालांनाय सोलोंथाइनि जि मोनसे गियान मोननांगौ बेवहाय जोङो बोरैहाय साबसिनै होनो हायो गावनि बिमानि रावजों बोरै सोलोंथाइ होनो हायो बेनि गोनांथि गुन गोनां जि सोलोंथाइ बेफोरखौ जों बोरै लानो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै जों खामानि मावनांगोन थांखि लानांगोन आरो जों सिगां लानांगोन गुबैयैहाय समाज दानायाव बिमा माहारिनि बिहोमाया गिदिरथार मोनसे बिबान होननानै आं सानो गिलिर बिबान होननानै आं सानो बाथ्राखौथ' बुंनाय जायो दहायबो एसे एनै आङो गेवलां मेल बेखेवनायनि गेजेरजों बुंदों जे सासे गथ'नि थाखाय सासे गथ'नि बिमायानो साबसिन फोरोंगिरि होननानै खोथाफ्रा माने बेसेबां बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जाया नाथाय आङो बेखौ सैथो होनना फोथायो माने मादार इज द बेस्ट टिचार अफ ए चाइल्ड होननाय बाथ्रा इंराजियाव बेखौनो आङो बुंनो लुबैगोन आरो गमामायैनो बिमानि फोरोंनाय बिमानि आसि थुनाय फोरोंनाया गथ'नि थाखाय बुजिनो गोरलैसिन जायो आरो बिमानि रावखौ गथ'आ गोरलैयै बुजिनो बा लोगो हिसाबै बा बिमाखौनो आंगोसिनि मोनो हिसाबै बिमानि फोरोंनाय बेखौ गोसोआव लानो गोरलै जायो होननानै आं फोथायो आं बेनि सायाव जेबो मोजाङै रोखा मिथिनाय नङा ओरैनो जों खौसे थांनांगौनि बाथ्राखौल' आङो माने बुंनो लुबैगोन जोङो जेसे आफाद दागोन एसेबां फारागफ्राथ' फैया नङा फैनोबो हागौ नाथाय थांखिया मोजाङानो जानो हागौ नाथाय जों मोनस्लाबाखिसै थांखि थाखोफोरखौ बबेखौ बिथा खालामना बोरैहाय बेखौ महर होनाय जाखो बिनि सायाव आं बुंनो हाथ'नाय नङा ओंखायनो मोनथिग्रोनांगोन आरो
ओरैनो माबा मोनसे आफाद जोनोम होनाया गिदिर बाथ्रा नङा आफादखौ जोनोम होखांनायनि उनावहाय बे आफादनि थांखि सानस्रिखौ बिथा खालामनानै गोरबोआव फोनांनानै बजबना लानानै खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा गोबां आफादजों जोनोम जादों गोमालांफिनदोंबो थांखि सानस्रिफ्रा जेला गोनां जायो गोरोन्थि गोनां जायो बेबायदि थायोबा आरो आफादाव थानाय दैदेनगिरिफ्रा बावसोमनाय गोसो गैयाबा बा गावखौ हारिनि थाखाय बावसोमनाय खामानि मावनायनि मोनसे साननाय गैयाबा गोग्गो थांखि सानस्रि थायाबा बे आफादफ्रा थांनानै थानो नागिरा बेफोर गोमालांनो लामा लायो बेखौ जों नुबोदों ओमफ्राय बेखौ केरियार काउन्सिलिंखौथ' जोङो फैगौ 15 अक्ट'निफ्रायनो लानो नागिरबाय जोंनि गासै गार्जेनफोर आरो फरायसाफोरखौ जोङो बबे आयदायाव जोंनि गथ'फोरखौ जोङो फोरोंनो हायो मोजां मोनसे दानि मुगाजों गोरोबनानै थांनानै थानायाव गावनि आथिंखौ गसंहोनो हायो बिनि थाखाय डाउन टाउन इउनिभार्सिटि गुवाहाटीनि बेजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनाव फरायसा बिबाय थादोंमोनखाय जोङो बिसोरखौ हरनायनि सिगां एसे गार्जेनफोरजों आरो जोंनि फरायसाफोरजों मोनसे सावरायनायखौ जों लाग्रोनो नागिरदों आरो बेयो फैगौ 15 मार्चआवहाय जोंनि बे माबायाव जागोन 15 मार्चआव जोंनाव सिमेन्सराव जागोन आरो 16आव गगामुआव जागोन आरो 17आव जानो हागौ माबा लखिमपुराव जानो हागौ आरोखि जायखिया रायज्लायगासिनो दं दिनै जिहेतु 17थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद धेमाजि जिल्लानि बेयाव आंखौ जर'खा आलासि महरै लिंहरनायखाय आं बिथांमोननिसिम गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि दारै आं साबायखरखौ बावदों मानो होनना बुङोबा आइजो आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिनि राजखान्थि बा सामाजिक बा गावसोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि माहारिनि आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि गेजेराव खामानि मावबोगासिनो दं दा बे बेलायावबो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादा जोनोमखालनिफ्रायनो जोंनि जायगायाव राजखान्थि भाबै सांग्रांथि जानाय आरो सामाजिक भाबै जों बोरै सांग्रांथि जानो हायो रांखान्थि भाबै बोरै दावगानो हायो बिनि थाखाय खामानि मावबोबाय थादों जिहेतु दिनै आइजो सान दुलाराय बुहुमनाङैनो बे आइजो सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जिथु खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा खुंबाय बे जोबोद ओंथि गोनां मानो होनना बुङोबा आइजोफ्रा दिनै मा मोनखो बबे लेभेलसिम मोनफैखो दिनै गावखौनो गाव सिनायथि होनायजों लोगोसे गावनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाया बेसेबांसिम फिथाइ थाइखो बेखौ दिनै नायफिननायनि मोनसे सम दिनै आरो जोंनि जायगायाव आं ओंखायनो दिनै मोनसे खावलायदों जोंनि गेजेराव आइजोफोरनि आइजो सांग्रांथिनि गेजेरजों सोर आइजोआ राजखान्थि लेभेलाव बोरै जायगा मोनखो बबे आइजोआ बबे कलेजाव बोरैहाय प्रफेसार मोनहैखो बबे साख्रियाव बेसेबां आवगायनो हाखो फरायनायाव सोर बेसेबां आवगायखो दिनै जुदि सिनायथि होलायनो हायोब्ला बेखौ मोजां जायोमोन होननानै आं खावलायदों आरो बेखौ इयुनाव जाहाथे सिनायथि होलायनानै थुलुंगा होनो थाखाय आं मोनसे खावलायनाय आंनिफ्राय थादों थारमाने जिहेतु सांग्रांथि लाबोनाया मोनसे गावजों लोगोसे गावखौ गोहो गोरा खालामनायजों लोगोसे समाज आरो जोंनि माहारिखौ मोनसे गोहो गोरा खालामनायनि मोनसे लामा बियो थारमाने आरो बेनिखायनो बे सांग्रांथिखौ जोंनि गेजेराव नांगौ दिनै जोंनि गेजेराव जिथु गथ'फोरनि गेजेराव मबाइलखौ जेरै गाज्रि रोखोमै बाहायदों उन्दै 6 दान 1 बोसोरनि गथ'फ्रा जेरै मबाइल बाहायनो हमदों बे खोब बारा मोजां लक्षण नङा बेनि सायाव सरसा जादों आरो जिथु ड्राग्स जानानै जोंनि गथ'फ्रा गाज्रि लामाथिं थांगासिनो दङ बेफोरनि जायगायाव सरसा जादों आं ओंखायनो बुंदों ड्राग्सआ थारमाने मा होनो मोनसे राष्ट्रखौ जुदि दुरबल खालामनोब्ला बेखौनो दिनैनि दिनाव खुनु दावहानि खुनु गोनांथि गैया दिनै बेखौ जुदि दुरबल खालामना बे हादोरनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जुदि फेग्रा मुवा जाहोनानै ड्राग्सफोर जाहोनानै बिसोरखौ जुदि लोरबां खालामनो हायोबानो बे हादोरा लोरबां जायो गतिके बेनिफ्राय जों बोरै जानगार थाहोनो हायो बेनि थाखाय आइजो आफादखौ जोङो खामानि मावनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायदों आरो जोंबो मावगोन आरो जिहेतु सरकाराबो बिनि सायाव बेबस्था लानानै माखासे बेबस्था लाना फोजोबनो हायाखै बेखौ जों माहारियारि आफादफ्रा ज' जाबासो बेखौ फोजोबनो हागोन दा बे बेलायाव आइजो आफादाबो मावनो गोनां जोबोद खामानि दं मानो होनना बुङोबा जोनोमखालनिफ्रायनो जिथु आइजो आफादा आइजो सांग्रांथिजों लोगोसे समाज फोसाबनायाव गोबां खामानि मावबाय दं जेरै जौ होबथा सान फेग्रा मुवा होबथा सान नङा होमबा बेजों लोगोसे गोबां खामानि मावदों आइजोफ्रा दा दिनैनि बेलायाव जिहेतु आइजोफ्रा खामानि मावगासिनो दङ बेखौ जाहाथे आइजोफोरखौ मोजां लामायाव लांनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय जों बयबो आवगायबोनांगौ होननानै आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों जोबथियाव मोनसे जेनाखि जोङो बर' समाजाव आं बे खेत्रआव आं कमेन्ट होनो लुगैयाखै गोदान आफाद दानायनि बयहाबो राइट दं मोनसे डेम'क्रेटिक माबायाव खिन्थु मानि थाखाय दादों थांखि आरो थाखायखौ मिथिबा मोजां आरो ना राजखान्थि हान्जासो ना आफादसो जों बुजिथ'वाखैथ' दा थोंजोङै थारमाने बिनि सायाव
आं कमेन्ट होनो लुबैदों जेनाखि गोदान गावजों गाव मोनसे माबानाय बेबायदि जागोन ना जेखि आफादानो जायाथों किन्तु जातिखौ माहारिखौ जुदि गोख्रों खालामनोब्ला जों खौसे जानांगोन आं दहायनो बुंबाय डेम'क्रेटिक हादराव गोदान गोदान आफाद दादों गावजों गाव सरसा थांखिफ्रा जुदि समाज फोसाबनायनिबा समाज जौगाहोनायनिबा थांखिफ्रा जुदि हारिखौ रैखाथि होनायनिब्ला थांखिफ्रा जुदि हारिखौ जौगाखां होनायनिब्ला गोबां आफाद दानायाव हाबा जानांगौ गैया धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं बावहरबाय मानोना बिथांमोना हांख्रायनानै लाबोबाय आरो दिनै बे सान बुहुमनां आइजो साननि गेजेरजों गासैबो आइजोफोरा गावनि जिखिनि मावनांगौ खामानि जिखिनि दायित्व दं बेखौ जोङो लानानै आवगायलांनांगोन आरो जोंनि गथ' गथायखौ एबा जोंनि समाजखौ दैदेनलांनायाव जोङो बाहागो लानांगोन आंथ' बेखौ दा मोजाङै मिथिथ'वाखै खारन आं मैया मोनायाव फैगासिनो दंमोन आं रादाब लानो मोनाखै बेनि सायाव आं दा दिनै जेबो गुबुन हारिजों जोङो आवगायलांनोब्ला जोङो हार्डवर्क माने खामानि जों मावनांगौ खामानिखौ जों दायित्वखौ गोब्राबै जोङो मावनांगोन आरो बे बेनो मोनसे मोन्थोर जानांगोन जे जों गोब्राब खामानिनि गेजेरजों एबा जोंनि मावनांगौ खामानिखौ मावलांनानै जों आवगायगोन आरो मेलेमजों जुजिनायनिख्रुइ देरसिन दावहा बुहुमाव जेबो गैया बर' समाजाव बांसिन माने बे बर' समाजल' नंला गथै माबायानो इफेक्ट जादों समाजानो अकल बर'आल' खारदों बे नङा बेयो दहाय बुंनाय बायदिनो जे बेवहाय माखासे बे मबाइलनिबो खिन्थु बेड इफेक्ट बेयो आरो जोंनि मानसिफ्रा सानस्लाबहैयाव माखासे भुलखौ मावगासिनो दङ खिन्थु बेनि थाखाय हयथ' जोंनि माखासे मावनांगौ खामानि दङ बेखौ जोंनि समाजाबो दायित्व लानांगोन आफादल' नङा गासैबो समाजनि बिबानगिरि एबा दैदेनगिरि समाजाव जेसेबां गामि आफाद दं बा जोंनि रायजो राजा दं बयबो बेखौ एसे दायित्व लानो प्रयजन दं लाइमोन सिख्लाफोरल' नंला आं सेंग्राफोरनिसिमबो हरगोन मानोना निसा बेसाद लानाया खिन्थु बांनायनिफ्राय बांगासिनो दङ सिख्लाफोरनिख्रुइबो सेंग्राफोरासो बांसिन बेयाव आखाइ होदों आरो जायनि थाखाय जोंनि मोनसे जेनेरेसनानो जोबनो थांगासिनो दङ आरो बेखौ खिन्थु होबथानांथारगोन नङाबा जों हारि हिसाबै बा जोंनि न'खर हिसाबै जों आवगायलांनो हानाया सम्भब नङा गार्जेना दायित्व लानांगोन जों नुनो मोनो जे गोबां समाव गार्जेना एसे मिन्थिस्लाबैयाव माखासे गथ'फोरा बेबायदि खामानिखौ मावो गतिके जों बयबो बेखौ दायित्व लानांगोन गार्जेनल' नङा जोंनि समाजनि दस्रा सुबुंफ्राबो नुयोबा बेखौ होबथानो नाजानांगोन এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে